बैसागोनि सिगां आरनायखौ होग्रोनोसै नै गोदान बायना लाना फैदो आङो आइ हाय गोदोना सोमावनाय बेलाय नोंनि मोसानाय नानि बेलाय नोंनि रंजानाय Hey guys, welcome back to YouTube channel. लोगोफोर दिनै जोङो माने बैसागुनि आरो फिन खेबसे फट'शुट खालामनो आखायाव लादों आरोना जोंनिया दोङो जा जोंनि मुनु ओमफ्राय पुर ब्लग आरोना माखासे लोगोफोर दोङो थ' लोगोफोर दिनै देखायलांगासिनो जोंनि फट'शुटखौ थ' नायनोसै बोरै जायो थ' नै रेडि गासैबो आरो जोंनि आसोला आं नायग्रा थ' लोगोफोरनि बेनो जाबाय नै जोहोलावफुरि पार्क थ' बेखौ नावकाटा पार्क होनना बुङो आरोना थ' बेयावनो जास्ट दायो लोगोफोर फट'शुट लानोसै एसे माने सिगाङाव बहुत बुरजा पार्क दङ आरोना ओमफ्राय नै नियाव जास्ट फिसा मोननैसो नियाव दङ मोनसे सिजौ ओमफ्राय नैबे जाबाय सुक्लाय दैसा ओमफ्राय नै जोंनि एक्ट्रिसा हेल' लेट्स गो थ' दिनै लोगोफोर देखायलांगासिनो जोंनि फट'शुटखौ अके थ' नै नैबेनो जाबाय मेन गेटआ जोहोलावफुरि पार्क थ' सबनिफ्राय माने आरोना निउलि जाजोबदों सिगाङाव जेबो गैयामोन सिगाङाव दं लोगोफोरा पार्कआबो समायना पार्क नै लेट्स गो फैदो लोगोफोर नै नैबेनो जाबाय जाब्रांपारा पार्क जोहोलावफुरि पार्क थ' नायदो थ' आं प्रायानो बुंगासिनो आरोना भिडिअफोराव नोंथाङा माने मेख्रेबाय थायो होननानै खिन्थु आं माथो बुंगोन लोगोफोरना माने मेख्रेबनाया हुदायानो बुंनांसिगोन माने हुदा आरो नायबाय थादोंबा मेगना एसे आलुयो आरोना माने एसे प्रब्लेमबो दङ थ' बेनो आरोना प्रब्लेमा थ' बिदिखै आं आरो हुदाबो जाबाय मेनलि हुदा आरोना थ' एसे एडजास्ट खालामना लाबानो जाबाय आंबो एसे नाजानोसै नायबाय थानो थाखाय थ' लोगोफोरनिफ्रायनो जाबाय नै जाब्रांपारा पार्क बहुत बरिया जागा दै थ' देखायलांगासिनो गासैखौबो नै गामसा गांस्लायनोसै बैसागोनि ट्रेडिसनेल अके थ' लोगोफोर नै नायदो जोहोलावफुरि पार्क बिनि लकेसना जाहैबाय बाक्सा बेनिफ्राय नावकाटा जायगाया लागा जोंना एक्ट्रिसा रेडि जोंना केमेरामेना नै जों ओमफ्राय पुरा निख' बा जाबाय नामा सान्दुं सानाया रेडि लोगोफोर we are ready now Photoshoot नै जोंना केमेरामेना नायनोसै बोरै जायो एक्ट्रेस जोंनिया बिनिया मोनसे नाम थाबाय लोगोफोरा बिनि मुनु नङा नामा बिनि नामा जाबाय दुलुर मानसि नंखाय सां दुलुरनि खर'बो दुलुर खावलायाव दुलुर गन्थंआव दुलुर खुगायाव दुलुर मेगन दुलुर जाला दे लागाव मोजांसो मालाय आयो र' आं दा होगासिनो नोंसोरनो पजिसनखौ दायो आं डाइरेक्सन जालायगोन दिनै र' दायो जोंनिया नै मोनसे जायगायाव जोब्बाय जोबनायालाय माबाया फट'शुटआ ओमफ्राय जायगा एसे चेन्ज खालामसै जागोन दा केमेरा अन एबार जे एक दुइ तिनि नि गेजेराव मोनसे बाथ्रा थ' नोंथांमोननो 100 रुपिसनि 100 रुपिसनि एमाजन बक्सार नांगौ नङा थ' लोगोफोर आं देखायगासिनो मोनसे सिम्पल ट्रिक्स थ' जेराव नोंथांमोना 100 रुपिसनि एमाजन गिफ्ट कार्ड लानो हागोन थ' बेखौ खालामनो थाखाय पिन कमेन्टआव मोनसे लिंक दङ लोगोफोर थ' बे सिङाव हाबबा मोनसे साइट मोनगोन थ' बेयाव थांनानै नोंथाङा डिटेल्स होनानै नोंथाङा माने रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय आरोना बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बाराव 100 रुपिसनि एमाजन मोनगोन आरोना थ' बेयो जास्ट लाकि सुबुंफोरनि थाखायसो मानोना फार्स्ट बेयाव 1000 पिपल्सनि थाखायसो बे एभेलेबल आरोना जाय आंनि कमेन्टआव होनाय कमेन्ट पिननिफ्राय साइन आप खालामो बे साइडआव गोबां गेम दङ बेयाव आंनि फेभरेट जाबाय लिफोर टावार लेजेन्ड बेयाव जास्ट नोंथाङा गिदिरनिफ्राय गिदिर टावार लुनांगौ आरोना बेसेबांनो गिदिर टावार लुनो हायो बेसेबांनो माने प्राइसआ बारा आरोना जेराव नोंथां दायो माने स्क्रिनाव नुगासिनो आङो माने टावार लुनानै गोबां फैसा रां दायो खामायगासिनो ना थ' डिप'जिट आरो उइथड्र पेमेन्ट मेथडआ जोबोद गोरलै जेबो बे प्रब्लेम गैया ओमफ्राय आरो बे गेमखौ जास्ट एसे रिक्सबो दङ आरोना बेयाव नोंथाङा जास्ट गावनि रिक्स लानानै गेलेबानो जाबाय आरो पिन कमेन्टआव लिंक दङ थ' नोंथांमोना थांदो गेलेहैदो साइन आप खालामदो ओमफ्राय मोजां बनास नायग्रोनाय जोबबाय ना लोगोफोर नै दायो जोंनिया शुटिंआ जोब्बाय थ' दायो जोङो माने लंपेन्ट गाननानै मोनसे थिखांसै आरोना लंपेन्ट मडार्ननि आरोना ड्रेस खालामसै थ' जोंनिया बिहाइन्ड दा सिना जों आं बेनिफ्राय लासै दे जागोन गासिबो आं बानायना होबाय देन्जार दुलान्दा इउटुबार ब्र' आंनि सेलिब्रिटि बियो बेनिफ्राय स्टार्ट खालामदों बिराद जावले आं चेन्ज जाथ'लायबाय नामा लकेसना जायगा थाइसेयावनो लाबाय थाबाय एसे बोरैबा मोनना ओइथिं गुवाराव लालायनि एसे ना गाइस ओरैजाय थौ थांसै जोब्बाय जोंनिया एक्ट्रेस लेट्स गो थ' लोगोफोर नै नायदो जाब्रांपारा पार्क नै ओरैबायदि क्लिन जोनोम नोंनि मोसानाय
नानि बेलाय नोंनि रंजानाय जाब्लाबो जायाब्लाबो गोसो थोलायनाय मावहां मावाहां नोंनि जानजिसि मावनाय राखां रुखां जालायनाय नोंनि मासेयाव जागोन खिथु सिमावनाय दायो दा चान्स गामसे हाइस जाबायलै हाइस जाबाय हाइस दे दे गामसा नुवा दे सिफुं लाबोनायबा बिराद मोजां जागौमोन आरो ना गाइस नैयाव नै दंफां सेराव माने ना बिराद मोजां जादोंमोन नैयाव सिना खिन्थु जाहैबाय बाक्सा नावकाटा जोहोलावफुरि पार्क बहुत बरिया जागा बहुत सोलायबाय दै गोदो दिनाव ना गोदो बे हाग्रामोन दा आरो बिबार गायफिनलायदों ओरै दाखालि खनसे गायनाया थैबाय आरो खनसे गोदान होलायसिगोन आरो बेयाव दा नोंथांमोनहाबो फैयोबा फैनो हागोन सोरबाफोर जों ओरैनो एक्सप्लर खालामदों आरो ना दे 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 लोगोफोर नै दायो जोंनिया शुटिंआ जोबफ्रामबायानो आरो ना नै जोंनि केमेरामेना मेंजोब्बाय निजा दोङो जोंनिया मडेला मा फट'शुटआनो जाबाय ना थ' नै लोगो बेखिनियानोसै आरो ना थ' देखायबायदिनो लोगोफोर नावकाटा पार्कखौ जाब्रांपारा पार्क थ' बिजाब मोनैयो मा होनो दा बै बाक्सा बिजाब बाक्सा थाङो आरो ना थ' नै लोगोफोर नै ओमफ्राय बेयाव बड'फानि माबा दङ मार्टियार्स माने मुसुखा दङ खाम्फा लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ जास्ट आं एसे देखायबाय जोंनि फट'शुट खालामनायखौ थ' नोंथांमोना जाय आंनि इन्सटाग्राम एकाउन्टखौ फल' खालामाखै थानानै प्लिज फल' खालामहैबानो जाबाय डिसक्रिपसनाव दङ लिंकआ थ' थाबैनो 10K फल'वार्स खालामना होबानो जाबाय आरो ना इन्सटाग्रामाव थ' रिल्स फैगोन फट' फैगोन जाय नेक्स्ट लोगो मोनसै बिहाइन्ड दा सिनफोरखौ आङो पुरनिफ्राय लानोसै आरो ना पुर ब्लगनिफ्राय थ' नेक्स्ट लोगो मोनसै दे